बिथांनि मुसुखाखौ लानानै बायदिसिना सोरबा बुंदों जायफोरो गिबि बड'फानि मुसुखाखौ बानायजेनदों बिथांमोनानो बड'फानि मुसुखाखौ दिनैबो बानायबाय थादों आरो गोबां स्काल्पटरफोर ओंखारबाय दा बेखौ जों मोनसे सिस्टेमाव लाबोनांगोन बेखौ लानानै नोङो बड'फानि मुसुखाया जायाखै बड'फानि मोखाङा जायाखै जों बेखौ मोनसे लेभेलाव थिक खालामनांगोन दिनै बड'फानि देरसिन मोनसे मान आरो मर्यादानि सानाव जुदि बे फिसा बाथ्राफोरखौ लानानै जुदि बितर्क खालायोबा बे जोंनि थाखाय दुखुनांथाव साफ्रोमबो हारि अनफावरि व्यक्तिया बड'फानि फारसे जुदि गावनि श्रद्धा आरो मान दङब्ला बड'फानि फारसे जुदि जोंनि अनसायनाय आरो बिथांखौ जोङो हारिनि बिफा होननानै फोथायोब्ला सिबियोब्ला बेहा बड'फानि सायाव बेबायदि व्यक्तिफोरा बड'फानि सायाव माने आसि थुनानै बड'फाखौ दिनैनि बे गोथार आरो बयनिख्रुइबो माने उच्च मर्यादा होनाय सानाव बितर्क खालामनायनि मोन्थाय आरो अधिकार गैया आं बेखौसो बुंनो नागिरो इउनिटि थ्रु स्ट्रागलनि मोन्थोरजों बर'फोरखौ बुहुमाव थानाय बर'फोरखौ खौसे खालामनो हादोंमोन आरो दिनै हादोरनि निर्माणनि थाखाय हादोरनि दानायनि थाखाय बिथाङा बर' हारिखौ जौगाहोनायनि सिमां लानानै जि हाबा मावनाय बिनिनो मान हिसाबै दिनै भारत सरकार भारतनि नखर मन्थ्रि भारतनि गाहाय मन्थ्रि बिथांमोना दिनै गोदान दिल्लीयाव बे बिमुंखौ होनाया दुलाराय बर' फरायसा आफाद बर' हारि बर'नि साफ्रोमबो व्यक्तिनि थाखाय दिनै गोग्गानायनि सम बेयाव कुनु जोंनि माने फारागथि थालायनाङा बेयाव कुनु राजखान्थियारि परिबेस परिस्थिति दोलोनिबो फारागथि थानाङा बड'फाया जोंनि हारिनि सिनायथि आत्ममर्यादा आत्मसन्मान जातीयताबाद जातीय चेतना जातीय सत्तानि प्रतीक आरो बेखौ लानानै रावबो दिमत थानाङा रावनियावबो बेबायदि सोंलु आरो बड'फानाय बे व्यक्तित्वखौ लानानै बे सुबुंथिखौ लानानै रावहाबो माने बेबायदि खोथा बाथ्रा बायदिसिना दान्थे बिदान्थे जों ससियेल मिडियायाव नुदों बिथांनि मुसुखाखौ लानानै बायदिसिना सोरबा बुंदों जायफोरो गिबि बड'फानि मुसुखाखौ बानायजेनदों बिथांमोनानो बड'फानि मुसुखाखौ दिनैबो बानायबाय थादों आरो गोबां स्काल्पटरफोर ओंखारबाय दा बेखौ जों मोनसे सिस्टेमाव लाबोनांगोन बेखौ लानानै नोङो बड'फानि मुसुखाया जायाखै बड'फानि मोखाङा जायाखै जों बेखौ मोनसे लेभेलाव थिक खालामनांगोन दिनै बड'फानि देरसिन मोनसे मान आरो मर्यादानि सानाव जुदि बे फिसा बाथ्राफोरखौ लानानै जुदि बितर्क खालायोबा बे जोंनि थाखाय दुखुनांथाव साफ्रोमबो हारि अनफावरि व्यक्तिया बड'फानि फारसे जुदि गावनि श्रद्धा आरो मान दङब्ला बड'फानि फारसे जुदि जोंनि अनसायनाय आरो बिथांखौ जोङो हारिनि बिफा होननानै फोथायोब्ला सिबियोब्ला बेहा बड'फानि सायाव बेबायदि व्यक्तिफोरा बड'फानि सायाव माने आसि थुनानै बड'फाखौ दिनैनि बे गोथार आरो बयनिख्रुइबो माने उच्च मर्यादा होनाय सानाव बितर्क खालामनायनि मोन्थाय आरो अधिकार गैया आं बेखौसो बुंनो नागिरो आरो बयबो मोनाबिलिनि प्रग्रामाव बाहागो लागोन आं बेखौनो मिजिंथिबाय गोजोन्थों। गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। एचएस थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि एचएस थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUG नि आर्ट्सनि थाखाय इंलिश बड' एसामिस पलिटिकल साइन्स एडुकेशन इक'नमिक्स हिस्टरी आरो ससिय'ल'जि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो बिकमनि थाखाय फाइनेन्स एकाउन्टेन्सि मार्केटिं मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो जेरै कम्पिउटार क्लास स्पोकेन इंलिश कोर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कोर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज लाइब्रेरी फेसिलिटिज वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड क्लासरुम एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो।
हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसन्नो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।